गोरलैनि माइरंजों जोसा माइब्रानि माइरंजों सौराय फिथा देयो जोंलाय दमासि बोथोरावलाय। गिबि खेबनि थाखाय 1 नं रुनिकाटा गामि सामलाय आफादाबो दमासि फोरबो फालिदों। दिनै गुबुन गुबुन हारि आरो ओनसोल गामिफोराव मागो दमासि फोरबोखौ बायदि बायदि नेमजों फालिनाय बादि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं रुनिकाटा गामियाबो दिनै दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। जादो लोंदो दमासि बोथोरावनो दे रंजादे मोसादे दमासि बोथोरावनो ना बेदरनि आंखाल गैयै। जोंनि 1 नं रुनिकाटा गामि बे दिनै साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेलागुर सावदों। दा बेलागुर सावनायजों लोगोसे दोरोङारि खालामदों। दा बेलागुर सावनायनि गाहाय बेनि आन्दोआव दङ माने जोङो बर' माहारि हिसाबै गोदोनिफ्राय नैबे बेलागुर सावनायखौ सोलिदोंमोन, गेजेर ससेयाव बावलांदों। दा बेजों जोंहा बेलागुरखौ जोंनि बे गामियाव 3 खालामनाय जादों। बेयो जाहैबाय मा होनो मोननैया जाहैबाय ओरैनो राजा रानि एबा सान मोदाय राजा रानि एबा 5 राजा होननानै बुंदों आरो मोनसेया जाहैबाय गरखाय गसाइ, बेखौ होननाय जादों। बे 3नि ओंथिया जाहैबाय बे मोननै राजा रानिया गामियाव जिउ खुंनायाव माने निदान आफोद दाजाथों, गामिया बेमार आजार दाजाथों आरो बायदिसिना जेंनायाव दा गोलैथों आरो लोगोसे जोंनि गेजेराव माबाफोर गामिफ्राव एबा बबेबा जायगानिफ्राय सोरजोंबा गोखा गोखै बुंफ्लांनाय बे दिनैनि सावनाय बे मागो दमासिनि बेलागुर सावनायजोंनो जोंनि बे खुगा नांनाय एबा माबा माबि बेमार आजारफ्रा थाङो होननानै जों बिसास खालामो। ओमफ्राय नैबे बेलागुर मोनसे दङ गरखाय गसाइ, बे माने धोन सम्पतिनि बिगोमा। बे जाहैबाय गोदोनिफ्राय मोसौ मैसो दाउ अमा बेखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा रायजो जाबोदों। बेखौ जोंहा बेमार आजारनिफ्राय बासायनो थाखाय रैखा मोननो थाखाय मोनसे मोदाय आसनखौ गोदोनिफ्राय फुजिबोदों। दा बे जाहैबाय गरखाय गसाइ एबा लावखार गथाय। बेजों माने बेलागुरखौ सावनानै जोंनि धोन सम्पतिफ्रा जाहाथे मोजाङै थाथों बेनि थाखाय जों फुजियो। बे फोरबोआ धोरोमजों थोंजों मोनसे सोमोन्दो दं नामा? नंनायाथ' धोरोमजों थोंजों सोमोन्दो दङ। माने गोदोथ' बर' माहारिनि गेजेराव मोनसेल' धोरोम दंमोन, गुबुन धोरोम गैयामोन, बाथौखौनो होननांगोन। बे बाथौनिफ्रायनो जोंनि परमपरा सोलिबोनाय गासिबो दोरोङारि धोरोम हिसाबै, दोरोङारि रंजाथाइ हिसाबै गासिबो फोरबोआ गोलैजोबो। दा बे हिसाबै बेखौ धोरोमजों लोब्बा दं होननानै जों बुंनो हायो। सिगां बोसोरावबो खुंबोदोंमोन ना देग्लायसो सिगां बोसोराव जों खुङाखै। माने बे सेथि माने खुंगा लादों। माने गोजां आगोलाव माने न' बिदिनो फिथा सौराय जानानै माने देमसि मोसानानै बा बायदिसिना रंजा बाजा गामियाव जों हाबनानै बेबायदि खालामोमोन बे दमासिखौ। खिन्थु नैबे बाराव जोङो फोथाराव लानानै माने सिस्टेमनि गेजेरजों गेवलां मेल लालायनायनि गेजेरजों रायजो राजा बयबो गथ' गथाय फरायसा फरायसुलि बयखौबो लानानै जों खुंनाय हाबाफारि लादों। माखासे जायगाफोराव बावलांनायखौ जों नुबाय थानाय मोनदों आरो बैफोर जायगायावबो बेबायदि नोंथांमोननि बायदि पालन खालामनांगौ ना? औ, जोंथ' खावलायो। बे बर'नि मोनसे माने फोरबो, बे फोरबोखौ जोङो माखासे समाव बावलांदोंमोन बा दिन्थिनाय गैयामोन। दा ओंखायनो जों सानो गुबुन गामिफ्राबो जोंनि बे आंगो माने दमासिखौ मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा, फरायसाफ्रा बयबो आजावनानै पालन खालामनानै एबा फोरबोखौ मानिनानै सोलिनाया मोजां होननानै आं सानो आरोखि, जों सानो। रुनिकाटा गामिया दिनैहाय नैबे माग दाननि पहेला 1 थारिखआव दिनै दमासि बोथोर आरो बेजों लोगोसे गासिबो हाबाफारि मावनायनि खेथ्रआव दिनैनि समाव दिनै
सानजाया जाहैबाय राजा जाहैबाय ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय रानि जाहैबाय बे रानिया मा हाबाफारि मावो राजाया जाहैबाय गोदो गोदाय आबै आबौनिफ्राय पसमना फैनायनिफ्राय जाहाथे गामिफ्राव निदान खैफोद जानायफोरखौ होबथा हुबथ' खालामनो थाखाय बिसोरो हमथानो थाखाय भगबाना दैथायहरदों बेनिखायनो गन गंथाम होनानै जोङो बेलागुरखौ दिनै सावनाय जादों आरो बेनिफ्राय रानिखौबो बिदिनो उन्दै गाहायाव रानिया जाहैबाय नै गामिफ्राव जाहाथे खैफोद आफोद दाजाथों जेबो बारहावा दाजाथों होननानै बेखौ फोरमायनाय जादों आरो बेनिफ्राय लावखार गसाय जाहैबाय मोना गुनला हरला गुनला जाहाथे सोरबा दाउ फिसिगोन अमा फिसिगोन बिनि थाखायनो जानाय लोंनायफोरखौ जाहाथे जेबो खहा नस्थ' दा खालामथों होननानै दिनै लावखारफ्रा बेखौ बे लावखारफ्रा बेनिफ्राय बेलागुर खुंखांनानै बेलागुर सावखांनायनि उनावहाय बिसोरो लावखारफ्रा जाहाथे बे लावखार मोसौ गुमग्राफ्रा गुबुनाव पिकनिक जाहैयो आरो बिनिनो बिथांमोननिफ्राय जोंथ' मुनुसमाया जाहैबाय बेनिखायनो जाहाथे अरायसम गोदो गोदायनिफ्रायनो दिनै बे गोदोनि जुगाव दिरुं फाखायग्रा दंमोन आवदुं होनना बुङो बेखौ दिरुं फाखायग्रा आवदुं आरो सोरखि बायदि फिदिंग्रा आवदुं होनना बुङो आरो बेनिफ्राय आवदुंनिफ्राय बेराफारसे ओरैहाय दाङा नाथा दङ बेजों लोगोसे मोनसे सोमोन्दो दङ बेजों गासिबो बिदिनो सम्पर्क दंजोबो बेनिखायनो आङो दिनै नोंसिनि सायाव आङो बुंहरनाय जाबाय आंनि